खुलुमबाय। देग्लायनि बोसोर गोदान रंजालि बैसागु फोरबोआव बिमिक्सार यूट्यूब चेनेलनिफ्राय बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। जोंनि बर'फ्रा गोदो गोदायनिफ्रायनो दासिमबो रंजालि बैसागु फोरबोआव मोसौ थुखैनाय नेमखान्थिखौ फालिबोगासिनो। बेनि सायावनो आं जोंनि बर'फ्रा मोसौ थुखैनो थाखाय मा मा खामानि मावो बेनि सोमोन्दै सुंद'यै भिडिअ खालामनाय जादों। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां आरो नोंथांमोना सोरबाफोर दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा रंजालि बैसागुनि मुङाव अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो नोंथाङा बैसागुखौ मोजां मोनोबा भिडिअखौ नायनानै लाइक खालाम आरो शेयार खालामनानै हो। दानिया फैदो रंजालि बैसागु फोरबोआव मोसौ थुखैनो थाखाय मा मा खामानि मावलांनांगौ भिडिअखौ जागायनोसै।